गाजरा इखिनिल' ना गाजरखौ दायो चाटनि बानायनोसै बाथोन हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो बरायनाय आरो खुलुमनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ नै दायो पुरा संनाय खावनाय लाहार फाहार जागासिनो दङ आरोना अनलाबो देखांखानानै लाबाय नै अनला ओंख्रि संगोन दिनैहाय मानो होनना बुङोब्ला दिनै जोंनाव आलासिफोर फैगासिनो आरोना सानै ओमफ्राय दा नोंथांमोना मोनफैनायनि उनाव नुगोन ओमफ्राय दा जोङो बिसोरनि थाखायनो पुरा जगार खालामगासिनो आरोना नै अनला देखांबाय ओमफ्रायो पुरा बेदर सेदर सुनानै रेडि खालामजोबना लाखाबाय आरोना ओमफ्राय दा आङो बिसोरखौ लायनो थांनो नागिरदों आरोना फार्स्ट टाइम जोंहानाव फैगोन नालाय जोंथ' ओरैनो लोगो हमलायखाबाय थायो ओमफ्राय आं बिसोरनाव थांखांबाय आरोना खननैयानो जाबाय आङो थांनाया ओमफ्राय बियो जोंहानाव फैफेराखैमोन आरोना ओमफ्रायो दा आङो बिसोरखौ सालबारिसो लायनोसै आरोना सालबारियाव मोनफैबाय नोंसोरो ओमफ्राय दा आङो लायना फैग्रोनोसै बेनिफ्राय नोंथांमोना नुनो मोनगोन आरोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था होमबानो मिथिगोन सोर फैनो नागिरदों नोंथांमोनाबो सिनायखायो स' दा आङो थांनानै लायना फैग्रोनोसै आरोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नै आंना आलासिफोरा दख'ना दखानावसो हाबना दंफैयो नैलायथ' ओं जाया बेसेरा ब्लाउसानो लांथारनोसै ओमफ्राय मबाइलाव मा फैसा 10 थाखा दंलायो सोरनि मबाइल ए नै लोगोफोर आब' संगिताया आरोना जि बुरजा माल बुस्थु लाखाबाय मालायसो नै बेखौबो लाबाय आयो हाबाब पाटनि ना इयो नै पाटनि फास्रा पाटनि फास्रा ओमफ्राय नै बे ब्लाउसखौ लादो मालाय नै आंहा दाखालि गांनै लांखाबाय लांथ'ला लाया सानबाबो लानो जि मोजां मोनबाय आंहा दा आं गाननायखौ बेनिफ्रायनो लांनाय भिडिअखौ नायदोंमोन ना आङो ओमफ्राय नै बेखौ लांफैबाय आरोना आब' संगिताया एखेथ' र' लानो नामा लानोबा नै बेजों इजों मिलायनायखाय लानोसै नै आब' संगिताया होनसै दै बेफोर माखाया आंनि ओमफ्राय मालायसो नै दख'ना गांनै बेसेबां लाखोथाय ब्लेक कालारनिया मासि मोजांथार नुदों आं नोंसोर मोजां नुदों फैखो दख'ना फालि नै दख'नाया अयथासार बुग्लुंबायहाय थेवबाबो जि बुग्लुंखाबाय ब्लाउसखौनो अयथासार बुग्लुंखादों ओइ मोना जागोन मोजांथार नै दख'नाया लोगोफोर कफि कालारनि कफि कालारनि दा लाथ'लालै 25 नों लांनायाना आं दाखालि गुफुर लांनाया इनो माथो साबसिन नुदों इखौलाय आं फाग्लि जाबायहाय मासि मोजां फाग्लि जाबाय आं मासि मोजां नै लोगोफोर नायलाय आं दाखालि हय लांनाया गुफुरसो आरोना इदिया ओमफ्राय नै गोसोमबो फैबाय फैदो फिसालाया सोरजों फैदो नोङो सोर लाबोनाय नोंखो बेसे क्लासाव जायाबो रायलायाबो लाजिनाबाथाय लाजिना बेसे क्लासाव खोन्थादो मा क्लासाव होनदो फरिखा जोब्बायना लोगोफोर नोंथांमोना मोजां नुगोना नुवाखै नै जि मोजांखा ब्लेक कालारनि ओमफ्राय दख'नाया नै बेसे दख'ना इयो 130 दख'ना ओमफ्राय नैबे फालि दखानाव फैबा एकदम बुग्लुंजोबना थाङो जों मा बुङो आरो ओइ नोंसोर मोजां नुवाखै इखो आब' जि मोजां नुखादो आं माबानिफ्राय लांदो रुप'निफ्राय लांदोंमोन टाइमा दंखायो आंनाव इयो बै माबायाव गाननाया गोसोआव दङ नोङो एनिभार्सारियाव गाननाया आङो गोथां कालारनिया दङो आंनाव दोनदो बुग्लुंजोब्बाय बेसेबा अबाव दोन्दोंमोन थौदो अनला ओंख्रिया गुसु जानानै खुबैलायनो हानाय जासिगोन
उसुजाबा खुलेना लालादों ब्लाउसखौ माने नोंथांमोना जायफोर गलापिनि चेनेलाव नायगासिनो दं आरोना आंनिखौबो नायना होदो प्लिज नायखायो आंनि भिउवार्सफोरा नायखायो बांसिनानो थेंक इउ ओमफ्राय बिजा दं बड' स्मल फेमिलि मानो नायलाय नों भिडिअ होबाय थाया ना भिडिअ होबाय था इदि मन थाबाय थायो आं जेराव मेरावनो आंखौ सोर सिनाया मोसाग्रा होननानैबो सोरबा सिनायो ट्रेक्टर सलायग्रा होननाबो सोरबा सिनायो बाइक सलायग्रा होननानैबो सिनायो ओंखायनो नोंसोरबो सबखौनो सलायजोब नोंसोरा जेसिबि सलाय नोंसोर जेसिबि सलाय रयेल एमपेल लाबना दोनफिन नोंखौनो सलायदों इबा सलायखांबाय लोगोनो आंबा सलायगोमोनहाय आं इदि बेग गोदान लाबनानै दोनफिननो हाया आंनि मेगन सिगाङाव बाबा सलाय मा होनो दख'नावनो जि गोबाव जाबाय लोगोफोर 12ता दख'नाखौनो गांब्रै गांबा लाफ्लांबायहाय लोगोफोर नोंथांमोननो खिथिजोबला आङो खिथिजोबबा नोजोर नांगोन बहाबा दासो मोनफैबाय आरो जोंहानाव ओमफ्राय दा साहा फुदुंनो होदों ओमफ्राय दा इ गाननाय दख'नाखौ बिराद मोजां नुलायबायहाय लोगोफोर आंना गोसोआनो बोरैबासो लायदोब्रा रुपहियाव मोनो मोजां तसार मोजां नुयो खेबसे ओइ र' ओमफ्राय मा होनो नै इथिंबो दं दै आलासिया नै इथिंबो दङ नै फंबाय ओमफ्राय फंबायनि हिनजाव ओमफ्राय माइनाव दङ ओइनो दादिनि फिसाजो साहा फुदुंगासिनो र' बा मालाय नै बेसे आराम जगा वाव मोनलाय नागिरनाय जब खन्थाइ जोबसिगोन केमेराखौ सिगाङाव दोनदो नालाय जों रायलायबायानो थागोन नोंहा मालाय मानोथो केमेराखौ सिगाङाव दोनदो इयो भिडिअ बानायनो नङा मादै मार्बलनि नामा हिनासखौबो मार्बलनि तर' ओइ रहाय लोगोफोर केमेराखौ इदिबा सिगाङाव दोननो नाङामोन बबा जुदि थानो गोसोबा बबे जुदि थानो गोसोबा केमेराखौ मानो अन खालामना गालांदो इयो केमेराया अनाव दङथ' नायनाय दङ अन दङ बिलाइ अन दङ केमेराया अनाव दङ इमान लोदो जादो कि माबायानो र' आंनिया ब्लाउसानो दा ब्लाउस बायना लाना फैदो ब्लाउसानो जाया ओमफ्राय आं सानथाम ओंखाम जाया आयु इसोर इ ब्लाउसखौ गाननो गोसोथारना आङो ओमफ्राय आं सानथाम ओंखाम जाया लोगोफोर इनिफ्राय इनियाव जायाबाथाय आं हरनो इनियाव जायाबा ब्लाउसखौ आं हरनो लागि आङो सानथाम ओंखाम जायाहाय लोगोफोर थेवबाबो आंनि ब्लाउसखौ गानगोन मिथिगोन ना अयथासार माबा इयो सानथाम नोंहा सानथाम ओंखाम जायाबा आं हाममारगोन माने आं बोथिथाम जानायनि थाखायसो आं लोदोथ' नङाबा आं नोंसोर बायदि फिसासो मा मिथिगोन आं फिसा आरो लोङा ओइ आंबो लोङोहाय ओइ आंनो गल्ला बायदि गोदै नांगौ जोंखौ जाय आलासि लिंहरो माथा गरम मोनगोन ओंखायनो गलापियाबो दिनैनिफ्राय लिंहरनांला जोंखौ लिंहरखायाखै जों फैदो जोंखौ रावबो आलासि लिंहरा मिथिगोन ना लोगोफोर गलापियाबो लिंहराखैथ' जोंसो जर जबरदस्ति फैदो एवनासो जागोन जमा जागोन दा होनदां हाल्लाहाय लोगोफोर इयो केमेराखौ अन खालामना गालांदों ना मा होनो पिक रायलायनानै माबायानो मा होनो ब्लगानो मोनसे जानोसैब्रा हारसिं ओरैनो ब्लग मोनसे जानोसै र' मा होनो माबायालाय बोथ' फार्स्ट फैनायनि मिथाइ लाबनो नागिरदोंमोन ओमफ्राय उनाव इयो जर जबरदस्ति लानो होआखै मिथिगोन ना खुमब्रा नङा माबा तरमुससो मेथाइ लानो होलायासै आं नै तरमुस लानो होआखै नङाबाथ' दा जासिगोन दे नै माबाखाबाय आङो साहा होनसै नै लोगोफोर आलासिनो थोखायो थोनायालाय दे दहायनो लाबोदो हौवाया नै इसोरनोबो लायनि र' नै नोंसोरना होबा नों गाइखेर साहा लोङा मानो लोङा जानाय नोङो आसलते आं मोजां मोना गाइखेर साहा मोजां मोना माने आंनो गोसो गाइखेर साहाखौ लोंनाय नुवा दख' मालाबा लोङो गोसो जाबा एकदम माने गोसोजों मोजां मोनखाथारा आं गाइखेर साहाखौ बे मेथाइखौ एसे बुरजा लाबोदो आं दिनैथ' नै मोनबाय अनला ओंख्रिया हो ओं दंना गैयाबा सुनाय अनला ओंख्रि संबाय मोनबाय ओमफ्राय नै बिथिंजा नै बेयो मानिमुनिजो दाउ बेदर गाजर साटनि
Saya Kalau karena kita asal lagi enggak? Isi deh, ha? Kalau kita asal. Iya gila. Ini suka ya satu saya. Suka ini lagi mah bahasa. Ang lupa ni leng no. Leng enggak bahasa. Sada nasi Ay, suka na ya. sada Sire. Itu suka na. Teso. Iya para lembaga bosannya. Doang kok apa ini dong? Sana yang dulu. Tapi mah ya. Masa mana? Ah, masuk na? Saya hari. Gestikar itu. Kisti karemu lah be. Makan hai kan kan. Sini hai tu latih tadi. Bisa mangkala bagi itu ada asa kuda. Tunggu saya. Tas tu doh. Oh. Oi, ang apa bisa karam ya. Dia mau kayak sini lagi. Bagus tuh. Hazar lah berai kumu jang ban ya sih. Ya aku nak guna mau makan itu tahu song kada itu song. Kuya menang lah deh. Pas ini ya, nazar lah malas sama deh. Belum bisa menari. Apa dia dong? Semua jang menang. Pas time ini kayak orang langsung bayar. Pas time ini nazar. Pipri. Koroni tradisional ingkrikan song nazar bayar. Pas time ini bayar lagi jeng nak sih. Mana mau jang menang sih. Oh, itu sudah mana? Itu nama medicine gaya itu sana enggak? Apa sih? Dia hendak habis semacam. Mabaयदि मोनखों ओंखाम ओंख्रिफोरखौबा जानायालाय जाखांबाय आरो बिराद गोथाव जादोंहाय लोगोफोर Tes sungguh tes sama dia. दाना थांनो ओंखारबाय आरोना बिसोरो आङो रुपहिसिम थांफानोसै आंहाबो माने ब्लाउस लायनो दंखायो सालबारियाव ओमफ्राय बिसोरो माने बाजार बानायनो नागिरदों आरोना मोजां नुदों मा होनदों ब्लाउस बिसोरो माने रुपहियाव हाबलांनो नागिरदों आरोना बाजार बानायनो नागिरदों जोंनि रुपहियाव ओमफ्राय दा बिसोरो हाबलांनो नागिरदों आरोना ओमफ्राय आंहाबो सालबारियाव थांनो गोनां दंखायो नालाय ब्लाउस दाखालि सुनो हैनाया नोंथांमोनाथ' नुखादोंआनो ब्लाउसनि दख'नानि ब्लाउस सुनो हैदोंमोन ना आङो ब्लाउसखौ केमेरायाव बारा मोजां नुवाखै खिन्थु रियेलाव ओरैबायदि मोजांथार औ ओमफ्राय दा बेखौनो आङो इसोरजो खायसेखौ केमेरायाव मोजां नुखाया ना लायनो थांनोसै आङो इसोरजो थांफानोसै आरोना जानाथ' गारिया गैया बाबाया लांबाय इसोरजोंनो गाखोना थांफानोसै आङो सालबारिसिम रुपहियाव थांग्रोनोसै आरोना गांजेमा मोनगोन ना मोना इसोरो लायनो मोनथ'गोन ना मोनथ'आ दा आरो टाइमा दासो 2ता ना ओमफ्राय थांबाय थानोसै दायो ओमफ्राय बोरै मोनखो जानाव फैनानै खोन्थायासै माथो बेसेबा मोजांहाय संनाय जानाय जि गोथाव गोथाव थानाय लाइफ स्टाइलानो बेलेग जाखायो न' थान्दा गुसु गुसु बिराद आं इदि नर्मेल न'खरफोराव फैनानै बिराद मोजां मोनो आरोना एकदमबारे जानायनिफ्राय थानायनिफ्राय इसोरनि बिलेबनिफ्राय सब बुस्थुआनो मोजां जायो आरोना ओमफ्राय उनाव खायसे न'खरफोराव थांनानै मोजां मोना आरोना हाजार जानाय लोंनायफोरखौ खायसे समाव बिराद मोजां होदोबाबो माने रायलायनाय मानाय थानाय इफोरबायदिफोरखौनो मोजां मोना आरोना दा इसानाव फैनाय माने सबबो मोजाङैनो जोंखौ सिनायजोबो सिनायाबाबो खायसे सिनायाबाबो मोजाङैनो माथो होनाय मानाय इदि गासिखौबो भिडिअ लाजाजोबा आरोना ओंखायनो गासिखौबो लाजोबाखै ओमफ्राय फैनानै मोजां मोनबाय आरोना फैबाव आरोबाव बैसागुआव खोन्थाहरखाबाय आङो बैसागुआव लकेल दाउ दंसोगारो इसा ओंखायनो जानो जानो फै लकेल दाउ एकदम दाउ गेदेर गेदेर दंखायो जानो खोन्थाखाबाय आङो मिथिबाय फैगोन फैमार दे मा होनदों बाबा मबाइल नोंनिसोयो थ' होमबा जों दायो रुपहिसकआव थांसै आरोना ओमफ्रायो मोनसे खोथा नोंथांमोना अननानै प्लिज बिथांनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो आरोना माबा बड' स्मल फेमिलि आरोना थांनानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय अननानै प्लिज लोगोफोर बयबो सापर्ट खालाम एसे जौगानो हानाय बायदि बयबो जौगानांगौ नङा होमबा बड' स्मल फेमिलि आरोना सार्च खालामबानो मोनगोन नोंथांमोना खालामना होबानो जाबाय आरो बड' स्मल फेमिलिनियानो फैखायो